बेखौनो माने दानि यां जेनेरेसनफोरखौ माने मेसेज होनो सानदों माने फ्राय ओरै एरियायाव आङो जिमानो गैखाया क'क्राझाराव दङ ओमफ्राय पाटगाव साइडआव दङ ओमफ्राय खाथि खालायाव जिम गैया आरोना दा माने खाथि खालानि मानसिफ्रा एबाराव बाहायनो फैनानै लाफैनो हासिगोन माने लकेलावनो बाथौ रिजर्टआवहाय दा माने दानि माने आपग्रेडेड माने बिनि मेसिनफ्राबो माने जयेन्ट लाफैनानै माने लाफैनो हागोन आरोखि दिनैनिफ्रायनो अपेनिं जाबायथ' दिनैनिफ्रायनो लानो हासिगोन गोबां मानसिफोरा माने दानि जुगाव आथिखालाव माने सोलिनायाव नुदों माने माखासे सेंग्रा लाइमोनफ्रा माने ड्राग्स एडिक्ट जानानै दं नङा होमबा दा बेफोर माने जिमफ्राव एंगेज जानानै थायोबा बै माखासे बायह्रा साननाय गाज्रि साननाया माने मेलेमाव फैया आरोना दा माने बेफोरबायदि जिमफ्राव एक्टिभ जानानै थायोबा मानसिया माने डिसिप्लिन आरो प्लास गावनि हेल्थआ हेल्दि थायो दा बेबायदि आरोखि ओमफ्राय बेखार थायोबा मानसियाथ' बहुत माने गाज्रि माखासे साननाय माबाफ्रा फैजोबो दा बेफ्राव माने सेटिं जानो नाजानांगौ आरोखि बाहाय फेसिलिटिया माने बडि बिल्डिंनिखौ माने वाइट गेनार जायफोरहा नाखि माने वाइटआ अभार जाबाय बेफोर माने वाइट लस खालामनो हागोन आरो वाइट गेन खालामनो हागोन बेफोरबायदि आरोखि फिटनेसनि माखासे माबाफोरखौ माने फिटनेस स्ट्रिं पावार स्ट्रिं बेफोर बाव थाजोबगोन आरो खाथि खालानि मानसिफ्रा माने जयेन्ट लाफैनो हासिगोन आरो दिनैनिफ्रायनो अपेनिं जाबाय नालाय दा आं खुद बाहाय माने आं ट्रेनार बिनि सिगां आङो हायद्राबादाव माने ट्रेनार खालामबाय थानाय 3 बोसोर माने ट्रेनार खालामनानै दंमोन दा लकेलाव बाहाय नांगौ होननायलाय आंखौ लेंहरनायखाय आं दा बाव फैनानै बाव ट्रेनारनि खामानि मावनोसै आरोखि मोजां मोनदों आङो माने लकेलावनो माने बायह्रा जायगानि माखासे नलेजफोरखौ आं बाहाय माने एडभान्स लेभेलनि माखासे ट्रेनिंफोरखौ बाव होगोन आरोखि आं बिराद मोजां मोनदों माने बेफोर माने बायह्रानि माखासे ट्रेनिंफ्रा लकेलाव होफैनो हानानै आं मोजां मोनगोन आरोखि मोजां मोनदों आं